मैया माने माबानि कर्टनि हियारिं फैदोंमोन डेट ओमफ्राय बेयाव थांनायावनो माने माबानानै वारेन्ट फैदो होननायाव माबा हमनानै वारेन्टनि माबायाव जामिनदार हमनायाव माने रिजेक्ट जादो होननानै बिदि होननानै लाखिदो आरोना आरो बे केसा 2010 निनो केस ओमफ्राय दिनैसिम माबायदि जोबा लाखासिनो बेफोरबायदि बारंबार थांबाय थानांगौ बियो इमान बोसोर जाबाय आरो 34 इयार्स इसोरो संग्राम खालामनानै दाहालागै जुदि जेबो माबाखौनो मोनाबा माबायदि सान्ति सुक्ति जाखो बियो बेथ' बिटिआर सरकारा बिखौ एकर्ड खालामना लांबाय एनडिबिफोरखौ लाफानानैनो सान्ति सुक्ति खालामदोंमोन नाथाय दिनै माबायदि बेफोरबायदि बारंबार साफ्रोमबो एनडिबि केडार्सफोरनि सायाव बेफोरबायदि जाखो आरो दिनै लिडारफोराल' बिसि फिसायजों थानानै आराम संसार जागासिनो ओमफ्राय बिसोरनि फिसाफोरा दिनै आलाय सिलाय आनि थानि दिनै सानफ्रोमबो सोरनियाबा डेट फैयो हमना लाङो दाहालागैनो बेफोरबायदि हमना लांबाय थानाय आयेना बोरै जाखो ओमफ्राय बेफोरखौ सरकारा इसेबो नोजोर होनो गियान गैया नामा गावसोरल' मोजां जाबाय थानांगौ नामा आरो 4 लाख होदो 4 लाखा दिनैनि दिनाव मायाव खाथिखो माबायदि जाखो माबायदि संसार जानांगौ बिसोरो जेराव गावसोरनि व्यक्तिनि थाखायथ' खस्थ' खालामाखैमोन बिसोरो बर' हारिनि थाखायनो खस्थ' खालामदोंमोन खिन्थु दिनै गावसोर व्यक्तियाल'सो खस्थ' जागासिनो सोरबा रायजो राजायाबोथ' बिसोरखौ नायफैयाखै रायजोनि थाखायनो संग्राम खालामदोंमोन खिन्थु दिनै बिसोर गाव हारसिङैसो खस्थ' जागासिनो आरो माखासे जेलाव दङ बिसोरबोथ' दा बुहुद बिसोरनि न'खरफोरा हालाय हाफाय जानानै दङना बेफोरखौ सरकारा एसेबो नोजोर होआ नामा माबायदि जागोन बिदिब्ला दा मा फोरमायनो सानदों बेनि बागै दा नोंनि फिसायारि जोबथेसालियाव दङ जोबजाबाय मैयानि दिनाव आथिखालनि जिथु सोलिबाय थानाय मानबादा हाग्रामा महिलारि सारनिसिम मा खावलायनो सानदों आं बेखौनो खावलायनो सानो जे आंनि फिसायाल' नङा मालाय सोरबा जोंफोरबायदि गोबां हिनजाव माहारियानो जेनेबा एनडिबिजों हाबा जानाय दङ बिसोरबोथ' आं बायदि भुगिनानै दङ बिसोरनि आंनि फिसायनि थाखायल' नङा गासैबो जाहाथे गासैबो एनडिबिफोरा न'खराव थानानै मोजाङै सान्तियै रायजो जानो मोननांगोन सरकारा बेखौनो नायनांगोन आरो गासैनिबो केसा उइद्र' जाजोबनांगोन संगठनानो दिनै बायनानै थांबायब्ला बेयो माबायदि मा केसनि थाखाय बिदि माबागोन आरो हमनायाबो सिगाङो ओरैनो जेनेबा जानला मानला हमखायोमोन जेराव दाय थाबाबो थायाबाबो जाबसिनानै हमखानाय केस इफोरो दिनै जोबनानै थांनांगोन इथ' इमान गिदिर क्रिमिनेल केस नङाना माफोरबायदि जेनेबा सोरखौबा क्रिमिनेल खालामनानै हमना दोननायानोसै माबायदि मैयानि दिनाव लाखिनो मोनखो इमान सान्ति सुक्तिनो बिनो माबायदि सान्ति सुक्ति बेलाय आरो जेनेबा दा बेयो गनानै फैगोन गाबोन समफोरनो फैगोन जेनेबा आरो डेट मारिनो थांफिननांगोन बेफोर थांलाय फैलाय खरस 4 लाख थाखाया बेफोरनि थाखायसो होदोंमोन नामा होमबा बेयावथ' जेबो सान्ति सुक्ति जायाखै आंहा बेयाव जेबो गोजोननाय गैया ओंखायनो सरकारा बेफोरनि सायाव नोजोर होनांगौ आरो थाबैनो बेखौ एक्सन लानांगौ जे गासैबो एनडिबिनि केसफोरा उइद्र' जाजोबनांगौ जेरै संगठनानो बायनानै थांबायब्ला बेयाव बेफोरबायदि केसनि सोंथि जेबो जानो मोना आरोना आंनि साननायाव आंनि फिसायनि मुङा ओरैनो जेनेबा रंजालु मुसाहारि बेनिफ्राय बियो 31 बेट्सनिमोन नालाय ओमफ्राय नामा एम रैखाथि आरो मिथिनायाव मैया जोंनिनो लोगो रंजालु मुसाहारि बिथाङा मा होनो कर्टआव हाजिर जानायनि डेट दङमोन बिथाङा कर्टआव थांदोंमोन बिनिफ्राय मा होनदों बेखौ खनसे फैयाखै होननानै जामिन बिब्रबदों इमारजेन्सि बिथाङाथ' सिगांनिफ्रायनो थारिख मारिबोगासिनो सानसेल' गेप्सनि थाखाय बिथांखौ जामिन बिदों जामिन बिनायाव इमारजेन्सि जामिन बिनायावथ' जों बबेनिफ्राय मोनासै बिनिफ्राय मुस्लिम जिथुनाखि जामिनदार बिदों मोनथाम रेजेक्ट जादों दा रेजेक्ट जानायाव बे रंजालु बिथांखौ मेजिस्ट्रेटआ जेलाव सोना दोननाय जाबाय दा जों बेखौसो बुंनो सानदों जोंनि राङापारा हालामनि आन्दाराव दासिमबो 12 जन केस थारिख मारिनांगासिनो जुदि गासिबो बिदि जुदि मोनफ्रोमबो थारिख सानफ्रोमबो मारिबाय थानांगौबा बिथांमोननि हालोदा मा जागोन मा मावना जागोन दिनै सोरबाया 22 बोसोर जालांबाय थारिख मारि केसा जोबनायनि लामायाव फैयाखै दिनै जोंनि एकर्डनि बिलुआ मा थागोन जेबो गैया बेनिखायनो जिथुनाखि थांनाय 5 बोसोराव बिटिआर एकर्ड खालामनानै जोंनो जेबो मोजां फिथाइ लाबोनानै होआसै गोबां मानसियानो थारिख मारिनांगासिनो बिथाङाबो बिसना सारियालियाव दासिमबो न'निफ्राय
हान्थिनानै थारिख मारिनांगासिनो बिथाङाबो वारेन्ट फैनानै थाखुमानो गोनां जादों साननैसो आरो दिनै रंजालु मुसाहारि बिथाङाबो मोननै केस मारिनांदों आरो बिनि सायाव मारिबाय थासेयावबो सानसेल' एबसेन्ट जानायाव बिथांखौ डाइरेक्टलि जेलाव सोबाय होमबा बिदिनो बयनिबो न'खरा जुदि बिदि हालाय हाफाय जानाङोबा जोंनि हालोदा मा जागोन बेनिखायनो दा गोदानै सोलिबाय थानाय जिथुनाखि बिपिएफ सरखार बिथांमोननिसिम जों गुरैयै खावलायहरो जाहाथे जोंनि एनडिएफबिनि दा नांबाय थानाय केस बेफोरखौ अननानै जिथुनाखि फोजोबना होयो रायज्लायनानै जों बेखौनो खावलायनाय जायो। 5 बोसोराव इउपिपिएल सरकारा सालायबाय थादों बे समाव इउपिपिएलआ जेबो खामानि मावासै नामा? दा जोंनि नुनायावथ' गैया मानोना सनितपुर डिस्ट्रिक्टआव जेसेबां केस नांना थानाय एनडिएफबिफोर बिथांमोननि सासेनिबो दा केस जोबनाय मोनाखै जों दा बिदि हिसाबै जों मोजां नोजोरैथ' नुनायदि माबायाव गैया फेलार जादों नामा? फेलार मोनसेबो साक्सेस होननानै जों बुंनो थाङाखै। जिथु बिथांमोना बुंबाय थादोंमोन जे गबिन्द बिथाङाबो बुंदोंमोन आरो फेरेंगा बिथाङाबो बुंदोंमोन 90% जाफुंजोब्बाय बा मावफुंजोब्बाय। खुगाजों बुंनानै मा जानो खामानिखौ मावनानै देखायनांगोन जिथुनाखि जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टआव दिनै आंनि केसा जोब्बाय होननानै रावबो बुंना फैनो हायाखै दाबो नै बिथाङानो बुंबाय 2014 ना मायाव हमजादोंमोन बिनिफ्राय दिनैसिम दासिमबो थारिख मारिनांगासिनो आरो नैबे बिथाङा 2010 नामा 14 बेबो 14निफ्राय दासिमबो थारिख नामारिगासिनो होमबा सोर साबेसेनि केसा जोबदों रावनियाबो जोबाखै जों बिनिखायनो जों मानियाखै माने ओरैनो बेखार जोंखौ माने मा होनो जों हारिनि थाखाय नांदोंमोन खिन्थु हारिनि थाखाय नांनायनि फिथाइखौ जों मोनासै बे 4 लाख फैसा होदों 4 लाख फैसा होनाया जायफोरा केस दङ बे 4 लाखनि बाय डाबल 8 लाखबो जोबलांदों सोरहाबा दा बिदिखायनो जों गुरैयै खावलायहरदों दा बिपिएफ सरकार हाग्रामा महिलारि सारा बिथाङा जोंनि केसफोरखौ फोजोबना होयोबा जों गोबाङैनो गोजोननाय मोनगौमोन।